दिनै NDFB आफादनि आफादगिरि जि DR Nabla सार बिनि आरज गाबनाय हाबाफारिखौ जोङो बेखेवनायनि सिगां जि जोंनि बिर जोहोलावफोरा NDFB आफादनि मुङाव मुंख्लं जालांबाय बिसोरनि मुङाव जों दिनै 1 मिनिट आरज गाबग्रोगोन जों आरज गाबनाय हाबाफारिखौ जागायग्रोनोसै बयबो खर गंलायनानै आरज गाबबानो जाबाय जागायबाय जोंनिनो एक्स NDFB निफ्राय जि फोरमान बिथां आरो लोगोसे जोंनो दंफायो गोजोनपुरि गामिनि आफादगिरि माइकेल दैमारि बिथां आरो NDFB आफादनिफ्राय जोंहा एरिया कमान्डार दङ बिथां मुन्ना दैमारि बेजों लोगोसे जोङो आलासि बिबुंथि लाखिनो सानदों फंनैसो दिनैनि बे DR Nabla सारा मानि थाखाय जेनेबा बेबायदि जोबथेसालियाव जानानै थानांगौ जादों आरो बे जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव मोननो थाखाय जोङो हास्थायदों बिनि थाखाय जोङो दिनै केन्डेल सावनानै आरज गाबदों बेखौ बिथाङा फंनैसो बेखेवनानै होगोन दिनै बे केन्डेलखौ जों मानो सावदों मानो होनोब्ला बे केन्डेला अरायसम सोरांखौ होदों जोंनो दिनै जोंनि बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थाखाय सोमावसारनायाव मैखोम बाहागो लानाय NDFB नि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथां रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिम जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांनि थाखाय गाबोन दिल्ली सुप्रिम कर्टआव हियारिं दङ बे हियारिंआ जाहाथे जेन मोजां जायो जों सोरजिगिरि इसोरनियाव जों आरज गाबदों मानो होनोब्ला बिथाङा जोबथेसालिनिफ्राय गबोनानै जों बर' हारिनि गेजेराव साफ्रोम बर' फिसाफोरजों उन्दैनिफ्राय गेदेर लानानै गासै बर' हारिनि सुबुंफोरजों खौसेथि गोरोबनानै मोखां नुज्लायनो हानाय बादि जोंनि बर' हारिनि साफ्रोम उन्दैनिफ्राय बोराय बैसोसिम DR Nablaखौ बयबो गोसोखाङो बयबो बुङो दिनै एग्रिमेन्ट जानानै DR Nablaया मानो जोबथेसालियाव थानो गोनां जादों बेखौ सोंथि फैयो जायखियानो जा जों फोथायो दिनै जों केन्डेल सावनायनि ओंथिया जाबाय DR Nablaया गावनि हियारिंनि समाव गाबोन जि राय दङ सुप्रिम कर्टआव बेयो जे मोजाङै मोजां जालाङो जों बेखौ साफ्रोम इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जानानै आरो लोगोसे साफ्रोम रायजो राजाफ्रा जों बेखौनो हास्थायो जाहाथे बिथाङा उदांस्रि जायो जाहाथे जोबथेसालियाव अराय सम थानाङा जों बेखौ बयबो हास्थायो जोंहा गोसो गोरबोआव दुखु दङ गाबनाय दङ मेगनाव मोदै दङ मानो दिनैसिम बिथाङा हारि उदांस्रिनि लामायाव आगान सुरनानै मैखोम बाहागो लानानै दिनै जोबथेसालियाव मानो थानो गोनां जादों जोंहा गोसो गोरबोआव गोजोननाय गैया साफ्रोम बर' फिसायाबो दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै माब्ला जे गगोन जोंहा सारा दिनै बिफा गैयै गथ'फोर बायदि जानानै जों दिनै आलाय सिलाय जाना दङ बेखायनो दिनै इउनाइटेड फराम एक्स NDFB बे हाबाफारिखौ लानाय जादों दिनै आं बेसेयावनो दोनथ'बाय जोंहा सार दङ बे समाव सारा फंनैसो बिबुंथि लाखिगोन आं दिनै रंजानाय मोन्दों दिनै एक्स NDFB फोरा DR Nabla फाउन्डार अफ NDFB बिथांनि गाबोननि दिल्ली सुप्रिम कर्टआव जि हियारिंनि थाखाय प्रेयार लानाय जादों बेयाव आंखौ आलासि महरै हांख्रायनायखाय आं गोजोननाय मोन्दों बे समाव आं बेखौनो बुंनो हास्थायदों आरो बुङो बे DR Nabla रन्जन सारा बे बर' पिस एकर्डनि वान अफ द सिगनेटारि अफ बर' पिस एकर्ड आरो बिथाङा पिस एकर्ड खालामनानै दासिमबो जोबथेसालिनिफ्राय गनायनि राहाखौ मोनाखै आरो बिथाङा एकर्डनि बादिब्ला एकर्ड जानाय लोगो लोगोनो बिथाङा गनांगौमोन नाथाय गनायखौ मोनाखै बिनिखाय आं बे लामाबारि ओनसोलनि बा mazbat ओनसोलनि आरो बे नावहेरा ओनसोलनि जानानै रायजो राजाफोरनिफ्राय जानानै आं भारत सरकार आरो आसाम सरकार
आरो बिटिआर सरकार बे गासैखौबो गुरै खावलायहरदों मोजाङै टक जानानै सावरायनानै बिथांखौ उदां अख्रांनि बाहेराव लाबोनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय आरो गाबोननि समाव जि सुप्रिम कर्टआव जायफोरा जाज खालामगोन आरो जायफोरा बिसाराव थागोन बिथांमोनखौबो गुरै खावलायदों बिथांमोना बिथांनि सायाव अनखांनानै बिथांखौ जेलनिफ्राय बख'नायनि राहाखौ होगोन होननानै आं खावलायहरनाय जाबाय लोगोसे दिनैनि बे समाव आं रन्जन दैमारिनि थाखाय आफा इसोरनियाव खावलायदों आफा इसोरा बिथांनि लोगोआव थानानै गाबोननि समाव जि बिसार दङ हियारिं दङ बेयाव हेफाजाब खालामथोंसै आरो जोंनि सार रन्जन दैमारि NDFB फाउन्डार बिथाङा गनायनि राहाखौ मोनथोंसै बेनिखाय आं जोंनि लामाबारि बा माजबाट आरो नावहेरा ओनसोलनि रायजो राजानिफ्राय जानानै गुरैयै आं दैदेनगिरिफोरनिसिम बा जोंनि भारत सरकार आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारफोर खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बिसावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय बिथाङा जोंनि थाखाय बिराद मोजां बिबुंथि होलांबाय आरो नंगौ बे बिबुंथिया जोंनि थाखाय गोसोआव दुखुनांथाव आरो जों रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जों बेखिनियाव दा केन्डेल सावनानै बयबो दसे आरज गाबफाफिनसै जे सारा उदां अख्राङाव निस्सय गाबोननि दिनावहाय मोजां जागोन बेखौ बयबो आरज गाबनानै बेखिनियावनो जों फोजोबनाय लागोन हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय साफ्रोम जोंनि आंगोनिबो आंगो लोगो दावहारु लोगोफोर आरो लोगोसे आलासि गेदेमा आलासि बिथांमोन आरो लोगोसे रायजो राजानिफ्राय सफैनो हानाय आलासि बिथांमोन नोंथांमोना बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जोंजों लोगोसे जाफुंफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दायो जोङो आफादखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों Betul,